खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै आं मोनसे भिडिअखौ आं हरखाब लाना फैबाय आङो दाखालि बानाय सानदोंमोन नाथाय समा गोरोबाखिसै आङो बिराद माबाजों ओरै थांहां ओरै फैहां जानायनि थाखायहाय आङो भिडिअ बानायनो हानाय जायाखिसै थेवब्लाबो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव दसे सम दिहुननानै बानायनो फैबाय स' लोगोफोर भिडिअखौ बानायनायनि सिगां नोंथांमोननि गेजेराव आङो भिडिअ क्लिप होगोन हाग्रामा महिलारी सारनि बिथाङा मा बाथ्रा बुङा प्रमद बर'खौ थांखिनानै दाखालि जे थांनाय जेनाखि इलेक्सन जादोंमोन 26 तारिखआवहाय दरं उदालगुरियावहाय बेखौ लानानै बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों आरो माया जे मा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बेखौ बिथाङा बुंदों स' गथिखे आं मानो बुंगोननो नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोना नोंथांमोननि खोमाजों खोनासंना लाग्रोबानो जाबाय हाग्रामा सारा मा बाथ्रा बुङा फै लोगोफोर आं भिडिअखौ एसे दाननानै होनि ससे बे प्रमद बर'आ जाम्बासो बे जेबो गैला बे सेस बे प्रमद बर'आ जुदि थिगैनो दंब्ला मैयानि बे दरं उदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ बिजेपिनो भट होआबाला मानो नांगोलाव थुआबोलाय बेसेबांसो भट मोनगोन नोंथांना जोङो 7.5 लाख भट मोनगोन दरं उदालगुरियाव सीएम सारा दिनै बिथाङा बुंदों फैगोनब्रा फैगोन बुंसो जायो होननानै बुंदों बिथाङा जेबो नङा बेफोर जेबो नङा बेफोर जाहैबाय नाटक ड्रामा मानासावल' फैया बेना प्रग्रामा दं बिजनियावबो दं क'क्राझारावबो दं गसाइगावबो दङ बिजनियावबो दङ सालबारियावबो दङ बिदिनो मोनब्रै मोनबा दङ निर्बाचन इलेक्सन चिफ मिनिस्टारबो फैगोन सोरबा मन्थ्रिबो फैगोन सोरबा एमपिबो फैगोन बे गाव पार्टि लाइनाव गाव केम्पेइन खालामो देरहालाङोबा माबायदि खामानि मावगोन मा थांखिया सार देरहालाङोबा जोंहाथ' एमपि देरहालांबालाय बेनोसै जोंहा प्रतिश्रुति होनाय दंखायो बिटिसि सरकार फैनांगौ बिटिसि सरकार फैखांनायनि उनाव जोंहा इस्टाराव होखानाय दङ बे इस्टार मथे जों खामानि मावगोन प्रमद बर'आ जाम्बासो बे जेबो गैला बे सेस बे प्रमद बर'आ जुदि थिगैनो दंब्ला मैयानि बे दरं उदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ बिजेपिनो भट होआबाला मानो नांगोलाव थुआबोलाय बेसेबांसो भट मोनगोन नोंथांना जोङो 7.5 लाख भट स' लोगोफोर नुबाय नङा होमबा थारमाने बिनि सायावनो डिसकासन खालामसै नङा होमबा नोंथांमोनजों रायलायनोसैलाय हाग्रामा सारा बुंदों जुदि प्रमद बर'आ बियो जाम्बासो होनना बुंदों बिथाङा जाम्बा जाबाय थारैनो जुदि प्रमद बर'आ जाम्बा जायाखैबा बिथाङा मानो गावनि सापर्टारखौहाय दाखालि जेनाखि 26 तारिखनि इलेक्सन बावहाय इउपिपिएलआव एबा इउपिपिएल आरो बिजेपिनि केन्डिडेट एबा बिबाराव माने भट थुहोआबालानो मानि थाखाय बिथाङा गावनि सापर्टारखौनो मानो नांगालाव भट थुहोआ होनदों गथिखे बियो माने जाम्बासो बियो होनदों आरोखि आरो मानोना बावहाय दिनै 7 लाखनि बारा बहर मोननानै दिनै दुर्गादास बर'आ देरहागोन बेखौ बिथाङा रोखा खालामनानै होदों दा बेजों लोगोसे जे मामाया मोनसे समाव होनदोंमोन एबा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मोनसे बाथ्रा होनदोंमोन जे नांगालनो रावबो भट होला नांगालखौ दा मा खालामोनो बनसो जायो बन गथिखे बे बाथ्रानि सायावहाय माने सोंदोंमोन माने सांबादिकफ्रा आरो बिथाङा बेलाय नाटक बे माने राजनितिनि मोनसे माने बाथ्रासो बे बिबुंथिसो बे माने अरिजिनेल नङा बे बाथ्राखौ बुंदों आरो सिरियासलि बुंदों बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर इलेक्सनसो जाहैबाय नालाय इलेक्सनाव बबावबा नंगौआबो नाटक जायो नङैयाबो नाटक जायो अब्ला हाग्रामा सारा जे प्रमद बर'खौ होनना बुंदों गावनि सापर्टारनो भट होआब्लानो नांगावसो भट थुदों होमबा बे नाटक नङा नोंथांमोनाबो जास्ट खालामनानै नायदो आरो बे आरो बाथ्राया गथिखे दिनैनि तारिखआवहाय इलेक्सना जेसेनो खाथि फैदों दाथ' लास्ट इलेक्सन दङ नै जेनाखि मा होनना बुङो 7 तारिखआव इलेक्सन दङ बावहाय आंबो भट होनो रेडि जानानै फैबाय दा सोरनो भट होयो नोंथांमोननो लास्टआव खिथागोन आङो भिडिअ जुदि खालामनो हायोबा आङो हजोंहाय सेन्टारावहाय आं भिडिअ खालामगोन पकेटाव सोनानै लानानै भिडिअ खालामगोन नायनि नोंथांमोन देखायगोन आं सोरनो भट होगोन बे आरो बाथ्राया दा बाथ्राया जाबाय मा लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावहाय गासिबो बाथ्रायानो फ्राय दैदेनगिरि सारमोनहा राजनितिनि खाथिराव बुङो नाथाय बिथांमोना सिरियास लानानै बुङा आरो मानोना जोङो बेखौनो जों सिरियास थानानै लाफ्लाङो गामि सिंनि मानसिफ्रा बुजिया नालाय जोङो खिन्थु मालाय दैदेनगिरिफ्रा मालाय राजनिति खालामनो थाखाय राजनिति गेलेनो रोंगौ बिथांमोना स' गथिखे राजनिति गेलेनो थाखाय बिथांमोना बायदि बाथ्रा बुङो आरोसो बाट नट सिरियासबो साननो नाङा लोगोफोर आं बेखौनो आंनि धोरोमनिफ्राय खावलायदों आरो ओमफ्राय जेनेबा प्रमद साराबोथ' दा बुंदों बोजों थांगासिनो दङ होनना बुंदों बिथाङा थांखागोन माने राजनितिकसो नालाय बोजों थांगोन हेमन्तआबो बोजों थांगोन बे बाथ्राखौ बुंदों आरोखि गथिखे नंगौ मोननैबो पार्टिया दिनै माने मैखोमै बाहागो लागासिनो दङ माबोरैबा गावनि पार्टिखौ देरहाहोनो हायो बे थांखि आरो नोजोरजों बिथांमोनहा खामानि मावगासिनो दङ आरो बे जेनुइन बाथ्रा रियेल बाथ्रा आरो बे खुनु मोनसे फेक बाथ्रा नङा दा गथिखे नोंथांमोनखौ फोरमायदों लोगोफोर फोरमायनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों सम आरो थासारिजों गोरोबनो हाया जादों आं दासान्दि साननैसो जाबाय माने बिराद बेस्थ'आव दङ आङो आरो बुंनो थाङोब्ला उनाव खिथागोन मा जादों दा गथिखे आङो दा
न'आव दंफैयो आङो न'आव फैदों जा बे न'नि बेकग्राउन्डसो बेयो गतिके आङो नोंथांमोननि गेजेराव बिदिखौ लानानै फैबाय लोगोफोर बेखिनिखौनो नायनोसै आंबो भट होनो फैबाय ओमफ्राय भट जोबनानै आङो थांफिनसिगोनलाय आरोखि स' बेखिनियानो लोगोफोर भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ